दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जुथुम्मायाव 1 लाख आलारि बाथि फोजोंनाय मुलुग गोजोंनि थाखाय जोबोद समायना नुदों आगोलनि मोसानायखौ बेसे खिथि गौमा रस जानो गोनां जायगा सालि ओइ लगाय 1 लाख आलारि बाथि फोजोंनाय रोमै नुलायनाय नलबारि जिल्ला बाथौ गौथुम लोगोसे मा जिल्ला नोंथांनिया मा जिल्ला कार्बि आंलं जिल्ला बेसेबां लाबोदों आलारिखौ 200 कार्बि आंलं जिल्लाया गासै गं 200टा आलारि बाथि सावदों जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांसिम नै जाबाय खारदोंना खारदों नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जुथुम्मायाव 1 लाख आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानानै गुबुन जिल्लाजों लोगोसे नलबारि जिल्ला बाथौ गौथुमनि बाथौ सिबियारिफोरा फैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारियाव 1 लाख आलारि बाथि सावनायनि हाबाफारियाव गोग्गोमै बाहागो लानायनि नुथाय बयबो रंजा जय दुलाराय बाथौ गौथुमनि कार्बि आंलं जिल्लानिफ्राय फैनानै गं 200 आलारि बाथि सावनाय नुथाय लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमखौ जौगाहोनायाव बिथांमोननिबो मोजां बिहोमा नुनो मोन्दों आलारि बाथि सावनायजों लोगोसे रंजानायखौ नुनो मोन्दों सिंसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिंसा फैदों हनै बिहामजो फिसा बाखांदो दे फिसा बाखांनाय फालि गैयाब्ला अदाल बिगुर दोनोबा बिहामजो अदाल बिगुर दोनोबा हनै सिंसा फैदों हनै दुलाराय बाथौ गौथुमा 1 लाख आलारि बाथि फोजोंनानै खेराइ मोसानाय लोगोसे गासै बाथौ सिबियारिफोरा रंजानाय नुथाय
गौथुमनि गासै थान्दै नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बे समाव दहायनो खावलायखानाय बायदियै जोंहा थानसालियाव गाबोन नखर मन्थ्रि फैगोन बिथाङा बेनि थाखाय जोंहा फोरोंथाय होनाय जा मोनसे हाबाफारि दङ। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि नोंथांमोन लोगोसे